दिनै सालबारि जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननाय आरो मुसलपुर जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेननायाव गोबां माने छात्र छात्रीफोर भटार बिथांमोना जोंनाव जइन जादों। खमाव सालबारिनिफ्राय 200नि बारा आरो फ्राय नैबे मुसलपुर जिल्लानिफ्रायबो 300+ अन्तत 600 माने खाथियाव जइनिं जादों आरो बिसोर गोदान भटार सेंग्राफोरबो सिख्लाफोरबो गोदान भटार आरो सोरबायाबा खेबसे होखांबाय होनना बुंदों, सोरबाबा एबार 2024नि जितु एमपि इलेक्सन जागोन बेहायसो गोदानै भट होगोन। भटार लिस्टखौ मोनबाय, बेहाय रावबो भटार नङै मानसि जइन जायाखै आरो जों बेखौनो बुंदों जे जों बेसे गोबाव बिटिसिखौ सालायनो फिउचारा नोंसिनि आखायावनो, सेंग्रा सिख्लाफोरनि आखायावनो, ओंखायनो नोंथांमोनहा आवगायबोनांगौ होननानै जों खावलायदों आरो जोबोद मोजां जादों। दिनै सालबारि जिल्लानि जेसेबां सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबनानै जोंखौ मदद होनो ओंखारफैदों आरो मुसलपुर जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा भटारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जाखौ मदद होनानै ओंखारबोदों। जों जोबोद मोजां मोनदों, जों बरायदों आरो आं आसा खालामदों फैगौ 2024नि जितु एमपि इलेक्सन क'क्राझार लकसभा बेवहाय जोङो 100% जोङो बिपिएफआ देरहागोन। नाथाय मुसलपुर बियाबाव राकेश ब्रह्म बिथाङा बुङो बिपिएफआ 0 होननानै मा फोरमायगोन? सोरबा माबा बुंब्ला आंहा बेहाय रिप्लाइ होनांगौ होननाय गैया। थांनाय नोंथांमोननि सुक्तियाव एबसुआ कुनु मते नोंथांमोनखौ सापर्ट होआखै होननानै नोंथाङा बिबुंथि लाखिदों। आरामसे बे दिनैनि खोथा नङा, आं बहुतबार मिथिङाव बुंबाय 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति, बे सुक्तियाव अल बड' स्टुडेन्टस इउनियन आबसुआ जोंखौ सापर्ट खालामाखै। आसामनि बेंगलि छात्र हन्ता आसु बा गरखा बा माइनरिटि मुस्लिम हिसाबै बा राजबंसि हिसाबै गासिबो दल संगठनफ्रा जोंखौ लेटार अफ सापर्ट होदों, सापर्ट खालामदों। बे लेटार अफ सापर्टआ हम मिनिस्ट्रियाव दङ, बेखौ RTI खालामबा मोनगोन। दाबो जोंनि आखायाव गैया, बेखौ जोङो डाइरेक्ट बे कपिखौ जोङो हम मिनिस्ट्रियाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानो होनांदों। बिनि थाखायसो जोङो सुक्ति खालामनो हादों। जोङो BLTआ हारसिं सुक्ति खालामनो हादों होननानै जों मालाबाबो बुङाखै। जोङो गभर्नमेन्ट अफ इन्डिया बुंनाय बादि, आसाम गभर्नमेन्ट बुंनाय बादि आसामनि जेसेबां संगठन दं बिसोरजों रायज्लायजोबनांदों, रायज्लायनानै जोङो बे लेटार अफ सापर्टखौ जों लानांदों। बिनि उनावसो 3 बोसोराव बेसेबां खामानि मावदों मावाखै प्रमद बर'आ बेखौ आं बुंलायनाङा। मालाय पाब्लिकफ्रानो बुंगासिनो दं, नुगासिनो दं। पाब्लिकआ बुंगोन बियो मा मावदों, बेसेबां थगायदों बर' रायजो राजाफोरखौ बा पाब्लिकखौ, बेखौ दिनै रायजोआ देख नुगासिनो दङ। बिनि फिननायखौबो प्रमद बर'आ मोनफिनगासिनो दं। बेफोरखौ जाय जइन जादों बिसोरनाव सोंदोब्रा, आंनाव मानो सोंनांगौ? बिसोर जायफोर जइन जादों बिसोरनाव सोंदो। बियो आलदा मेटार, बेहाय आं जेबो कमेन्ट होआ। मथथे मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल' आंना खोथाया। सानाव होखारनांगौमोन, होखारब्ला मोनायाव होखारनाया थिग जायाखै, बेल'। एलायन्सफ्रा बिसोरा जाहैबाय UPPL, BJP आरो GSP, बिसोर ज' आरो AJP मोनब्रै दल जयै क'क्राझाराव सासेल' MP होगोन, मोनब्रै दल लोगो नांनानै। बियो UPPLआनो मोनगोन बे जायगाखौ, UPPLनो हगारना होगोन। जोंहा रावजोंबो गैया, कंग्रेसजोंबो गैया, BJPजोंबो गैया, सोरबा UDFजोंबो गैया, रावजोंबो गैया। बिपिएफआ हारसिंनो। बेहायथ' बेलाय UPPL थाबाय आरो हिराचरनिया थाबायना। नोंथांमोननि बे बेसेबां रोखा होनना फोरमायगोन? 100%। जोंना 100% देरहाखाबाय। दे, थेंक इउ।